Mom, nung आंखौ लिंहरदोंमोन? लिंहरनो? मा बिफोर आबावलांबाय? नोङो बे सानथुनथुलि मोननाव थांदों? बुङा मानो जेबो दायो? औ, थांदोंमोन आं। थांदोंमोन? नों बिसिनावसो थांनो मोनबाय हो? बिसिनावसो थांनो मोनबाय गथ' नोङो? थांदों ओमफ्राय माथो जाखो आयै? बेथ' नोंनिनो लोगोना। अलंबार! नोंनि आखला दिनै बाद्रायबाय गथ'। आंनाव सोङा हसिया मानो थांनांगौ नोङो बिसिनाव? Mom, माथो जाखो ओमफ्राय आंनि डैडनि थाखायसो थांदोंमोन आङो। गाज्रि मोननाङा आंखौ आयै। नाथाय नोंनि लोगो होननायखाय आं सानदोंमोनखि बिसोर आंनि डैडखौबो मिन्थियो नामा? आच्छा, नोंनि डैडनि थाखाय नों बेयाव थांदों। अबेबा बाथ्राया ओरैबायदि आबा मिथिगौ ना? जेखौनो गोसोबानो नों खालामनो हाया। मानो बेफोरबायदि खालामनांगौ नोङो? I'm sorry आयै। सरि, दा नोंनि थाखायनो बे थुनथुलिया आंखौ गोबां बायदिसिना बाथ्रा बुंलांबाय। मिथिबाय ना? नंगौ नङा गुदि मिन्थिया बिजौ मिन्थिया आंखौ बायदिसिना बुंलांबाय। आंनि सोमोन्दै, नोंनि सोमोन्दै आंखौ। नाथाय नोंथ' बुंदोंमोन बिसोर नोंनि लोगो होमबा बिसोर नोंखौ मानो बायदिसिना बुंनो आयै? ओमफ्रायथ' बे थुनथुलि आन्टियाथ' बुंदों नोंथ' बिनि लोगोबो नङानो। मा नों आंखौ थगायदों आयै? अलंबार, गोबां सोंथि सोंग्रा जाबाय नों दाना। आरो एबारनिफ्राय बेफोरबायदि माबा मोनसे खालामबावनांगौबा गनाय नङा नों बे टाइमजों। नोंखौथ' पेकिं खालामदो, हस्टेलाव दोनहैफिननोसै आङो। नाथाय आंथ' जेबो खालामाखैना आयै। जास्ट सोंहैदोंल'सो। बेखौ मानो गाज्रि मोननो? बिसोरजों माबा मोनसे सिगाङाव प्रब्लेम जादोंमोन जायनि थाखाय जोंनि गेजेराव दा बारा सोमोन्दोआ थिग नंला बाबा। आरो नोंनि थाखायबो बेनो मोजां जे जों बेनिफ्राय बेसेबा गोजान थानायानो। बिसोरजों जेबो सोमोन्दो लाखियैयानो। बिसोरनि लाइफआव माब्लाबाबो थांनाङा नोङो बिदि थांदेरनाङा। नाथ' आं थांगोन नाथ' नों थांगोन ना बिसोरखौ जोंनि लाइफआव फैनो होगोन आङो। बुजिबायना एबि आबा? नाथाय मानो आयै? बे थुनथुलि आन्टिया नोंखौ रायलांदों ओमफ्राय? मा बाथ्रा बुङाखै आबा, मा बुंलांखो? प्लिज आबा सना, बेफोरबायदि माब्लाबाबो दाखालाम आंनाव सोङालासे। नङाबा आं नोंखौ जोबोद गाज्रि मोनगोन। दाबो आं नोंखौ जोबोद दुखु मोनदों। जागोन दे आयै। आं आरो नोंनाव सोङालासे माब्लाबाबो थांला बिसोरजों। ओमफ्राय बिसोरखौबो रायनो होला आङो। आं डैडनि सोमोन्दै जेबो बुंला होनखादोंमोन ना ममखौ। जेबो सोंला आङो। डैड नों बहा दं? बाद होदो। जाय बाथ्राया आंनि आइखौ दुखु होयो आं बे खामानिखौ आरो माब्लाबाबो मावखाला। सोंलाबो। नाथाय बे थुनथुलि आन्टियाबो रायनामोन ना आइखौ। बेफोरबायदि खालामनाया मोजां जायासै बेना। मोजाङै खोनासंखा एबि। दिनैनिफ्राय आरो बहाबा नों नुफ्लांबायोबाबो बिसोरजों एरखेनानै थांगोन। बे सान आरो थुनथुलिजों लोगो मोनबाबो रायलायनाङा। जागोन दे आयै। रिजोनखौथ' आं सोंबाय थाला। जायखिया जाय बाथ्राया नोंखौ दुखु होयो आंबो बेखौ सोंबाय थाला नोंनाव। नोंखौ हस्टेलाव दोनहरफिनसिगोन आङो। थांदो रुमाव। नै माथो आलासिफ्रा सफैबायानो। मिजिं जावैसो, नोंसालाया बोरो? बहाय दङ बेलाय लिंहर। आयु हाजिराय फैग्रोदो, दहायनिफ्राय नेना दंखायोमोन जोंलाय। आं सोंदों मिजिं जावैसोआ बोरो? बिनिफ्रायथ' नोंहामजोआलाय? दङहाय माबा जिरायफैग्रो दे जेबो नङा, आबैयालाय फैबाय थागोन। नै आबै थांनाय, सियार लायनाय, आलासि आबै आबौआ जिरायथों। ओं आबै। रथ', माहाय गासिबो खामानिखौनो बे आबैयासो मावखानांगौ नामा जोंना आबै मिलिसाया? नोंहामजो मोजाङालाय बोरोथो? आलासिखौ एसे मोजां बरायग्राबालाय दा फैनांसिगौमोन ना? नङाहाय जामायजो माबा, बेबो ओंखाम ओंख्रिसो संगासिनो। ओमफ्राय माथो जाखो? माथो रागा देखायखोसै? थांनाय आबै, सियार लायनाय। जामायजो, जावैसोखौ लेंहर, बिनिफ्राय नोंहामजोखौबो लेंहर, बिसोरजोंसो रायलायगोन आं। औ, जोंनो जिरायनो नांलाया दे, बिसोरखौ लेंहरबानो जागोन। ओमफ्रायथ' आबौ? जेबो नङा सना। नों जेबो गिनाङा दे, जों दंना, जों रायलायगोन नोंनि आफाजोंबो। आफायाबो आइयाबो नोंखौ जेबो राया जों थानायाव। नाथाय आंखौसो दा बुंदों होनना बुंबा? बुङा आबै, नोंखौ बुंदों होननानै जेबो बुङा आरो जों थानायाव गिनाङा बुंखाबायना आङो। जों नोंखौ लांगोन बिनिफ्राय। दायोथ' ओमफ्राय एकदम नोंनि आफानि सिगाङावबो खोन्थानानै ला, अके? नाथाय आबौ? र' दे, जों रायलायग्रोनि, नोंनि आइजोंबो, नोंनि आफाजोंबो। आं माब्लाबाबो बेफोरबायदि सानाखैमोनहाय जामायजो, जोंनि आबै फिसौआ जे बेहाय गोजोन खुसि गैया होननानै। आरो नों थासेयावबो, माने खमसे खम नोंथ' बिबै, नोंथ' अननो हायोना? नों मा बादा होनो हायासै, मेगनजों नुवासै? फिसौआ जे माबोरै दं माबोरै गैया, खुसियाव दंना गैया? आयु हा माथो जाखोसै ओमफ्राय जामायजो? आंथ' अनोआनो माथो फिसौखौ। मा दाय जाखो जेन'बा नोंसोर गुदि गैया बिजौ गैया मा बाथ्रा बुंखोहाय? जोंबो दा मेगनजों नुनायखायसो
नङाबाथ' नोंसोरबो बेबायदिनो बाहायना जायो नामा जोंनि फिसौखौ? माने बेफोरबायदि गथ' मानसिखौ खामानि मावहोयो। हाबाब मा बुंखो खामानि मावहोनो? आबै फिसौखौ मा खामानि मावहोदोंसै? नोंबो बिबै जानानै बांद्राय मोनथिनायखौ मोनथिबायदि दाजादे जोंनि सिगाङावहाय। जोंखौ बिदि दिन्थिफ्लानानै लाब गैया जामायजो। जोंबो जानांगौ गथ'नावबो एसे एनै सोंखाबाय जोङो आरो गथ'आबो बुंखादों। हाबाब आबै मिलिसा मा खोन्थागोन नोंलाय मा जामारदों? गथ'नावलाय मा सोंबावदोंहाय? नोंसाला मोजांखौ लेंहर, जों बिजोंनो रायलायगोन। नै माथो आलासियाबो सफैनानै दङ। आइ आफा नोंसोर सफैबाय, मोजाङानो जाबाय दे। आं बैयाव दसे माबा लायबावदोंमोन दखानाव। नैहाय खोथायाथ' माथो एसे बोरैबासो जाखोहाय आबा। मा जाखोबा हनै जामायजोआ रागा जोंबाय। फैबाय एकदम केयारलेस बिफाया। बिफा जानानै मासे खुरियालै बेलाय जावैसोआ। बिफानि दायथ'खौनो लाया माथो। फिसाजो एसे मोजांखौनो नायनो हाला बियो। आंनो फिसालाफोरखौ बेसेबां अनो आरो बेफोरबायदि खालामो फिसाजोजों। थोद जायालै जावैसोना। नै आइ आफा मानोथो जिरायनो होआखै आयै? हनै आलासिया सफैबाय, फै आफा आयै जिरायफै। आरो नोंसोरलाय जिरायनोबो होग्रो आलासिखौ, बेबायदि दोनो आरो। बास जावैसो। जों बेफोरबायदि जायगायाव जिरायाबाबो जासिगोन दे। ओमफ्रायथ' बा जावैसो इसेबां बेबायदि आरो नोङो। आरे नाथाय माथो जाखो आयै? जेन'बा नोंसोरथ' आलासि जानो फैदों, ओमफ्राय मानिथो दाय जालायखो? आंथ' जोबोद मोजांसो मोनदोंमोन नोंसोर फैनायखौ। माबाफोर गोरोन्थि जादों नामा आंहा? जानोथाय हनै आबा, हामाथो आबै फिसौखौ लानानै जामायजो मोनहा बोराबबायसो। मा? बोरो नोंनि लाजि गैयि हिनजावा? आयै मा खोथा जाखो बेलाय? बेनिफ्रायथ' नोंबो जावैसो एसेबां गोसो गाज्रि बिफा नामा नोंलाय? मा दाय जालायखो ओमफ्राय आंहा? लाजिनाय मोनासै नोङो? नोंनि हिनजावा आरो नोंबोथ' थाखागोन। मानो बेफोरबायदि खामानि मावनांगौ आंनि फिसौ आबै मिलिसाखौ? मा खामानि मावहोनो? नाथाय जोंलाय मा खामानि मावो गोसो आबैनो? माने एसे एनैखौथ' थिनो र', नाथाय जेबोथ' बिदि। ओमफ्राय जोंना मेगना गैया जाहैबाय आरो ने जामायसो? नोंनि हिनजाव मोजाङा मानो बेफोरबायदि दख'ना सुहोनांगौ जाखो आंनि आबै मिलिसाखौ? मा खोथा बुंखो बेलाय आयै? आरोथ' माब्ला दख'ना सुलायखो? माब्ला बेबायदि खामानि मावहोखो? जोंखौ बांद्राय बाथ्रा बुंनो नाङा दे नंखायनो। नंखाय बाथ्राजों जोंखौ थगायनो हागोन साननाङा। मामि मिलिसा मा बुंदों? नोंनि आइया नोंखौ दख'ना सुहोदों? आरे बेनाव मा सोंदों? नों आंजों रायलाय आंजों। नोंथ' माथो बिराद गिदिर गिदिर खोथा बुंदोंमोन हो जावैसो? आबै मिलिसाखौलायनो नों खुसि लाखिगोन। जों लांफैबाबोदि नों हरामोन जोंनो। बेनो जाबाय ओमफ्राय नोंनि खुसि लाखिनाया फिसाजोखौ? नोंसोर डाइरेक्टलि बोरै बुंनो हाखो बेबायदि? आरे आंनि हिनजावाथ' बेखौ बेसेबांबा अनोसो मामिखौ। गथ'आनो देरगुलायबाय आरो बेफोरबायदि बुंबा जागोन ना आयै? जेखौ जानो जेखौ माबानो माथो बानायना होजोबो बिहामजोआलाय। बोरै बेबायदि खोथा बुंखोसै? गावनि गाननाय जोमनायखौलाय जोंलाय मानो सुबायनोसै? नोंबो सिरि था जामायजो। नोंबोथ' जोंनो जेबो खोन्थायाखै। एसेबां अननाय दंबा नोंबोथ' बादा होनो हायोमोन। ना नोंबो बेफोरबायदिनो थिनखायो आबै मिलिसाखौ? बोरो लाजि रोङि हिनजावालाय। जोंबोथ' नायनो एसे मोखांखौ। माबायदि खामानि थिनग्रा बे। बिमा गदाय जादों आरो बेबायदि गथ'खौ सास्ति होग्राथ'। आफा मा खोथा बुंलाबायदों नोङो? जावैसो। आयै मा आखल जाखो बेलाय? नों बायदिजोंथ' बेबायदिनो जानांगौ जावैसो। बे आंनि सोबानाया मानि थाखाय मिथिगौ ना? बे अन्थाव बाथाव गथ'खौ नों बेफोरबायदि खामानि मावहोनायनि थाखाय। नोंनि हिनजावानो जा, नोंथ' बादा होनो हायोमोन ना? नै आबै मिलिसा, मा नोंनि आइया नोंखौ बेफोरबायदि दख'ना सुनो माबा माबि खामानि थिनदों? हो? माथो बुङाखै नों आंखौ? बेलाय जावैसोनिसो दायथ'मोन, नोंथांनि दायथ'मोन जे फिसौखौ एसे मोजां खेल लानो। बिमा गदायालाय मा बेथ' बारा खेल लाखायाना। मामि मिलिसा मा बुंदों आबै आबौआ? औ बे न'नि बिजामादैमोन आङो। नाथाय मा बुंबावनो ना, खाफाल गाज्रि। ओरैबायदि सुनि हाब्बाय बे न'आव, आंखौ नागारना गासिबो फारि फारि थांजोब्बाय। आयु होमबा बे न'नि फिसाजोनि माबा आरोखि ना नोङो बाबु? नाथाय हामानोथोलाय फैबाय थाबावो नों? दाथ' बेयाव रावबोआनो गैला मोनथिखायोबा। मानो फैया आंलाय? आंनि जिउनि जोबथांसिम फैबायानो थागोन आं बेयाव। मोनथिबायना मादै? बादा होनायाथ' आंनि न'नि मानसिफ्राबो बादा होयो। नाथाय आं मानो फैयालासे थानो? फैगोन आं बेवहाय। आंनि सनानि जोबथा निसानि बियो। जिउनिफ्रायबो बांसिन मोजां मोनोमोन बे न'खौ। हाबाब माबा खोनानायालाय खोनाखादों आंबो। माने जोबोद मोजां मोन नानिया। निफ्रायथ' बुहुद थानो होआ आं बेहाय। आंसो थागोन। औ बाबु, हा फोसाबबालाय मानसि थाजायो, जेबो नङा। माने आंहाबो बारा सिनायनो लाङासै। नों बिराद गोबावनिफ्रायनो जिरायना दंबाय थायोमोन ना। दा बेखौनो एसे सोंफैदोंमोन आरो आङो बाबु।
ओरैनोथ' जेबो नङा दे होमबालाय नोंबो बे न'नि मानसिखाबा जागोन दे थांनो हासिगोन मादै आं दसे सम हारसिं थानि बेहाय दे बाबुहा माथो खालामबावनो खाफालाव बेनो लिरनाय दंखायोमोन खोमा खाफाल गाज्रि जेबो नङा दे सना आं फोसाबगोन ना बे न'खौ बेनिफ्रायथ' आं दासान्दि समसो मोनथ'थाराखैमोन फैनो सोलाबथ'थाराखैमोन नों थानायब्लासो बेसे मोजां मोनगौमोनलै आङो लक्ष्मण प्रसाद नोंनि गेमा खतम आरे उप्स बेबी उप्स आयु एथ' गरमावनो नोंबो आरो एथ' बेबायदि रागा बुंबावदोंलै आरे सिगमा नोङो दामजानो मोनाखैथ' आंजों बेखायनो नों बोरगासिनो ना फाग्ला जिउ गोलावथारलै नोङो आंनि बेबी नायनोनो लुगैखादोंमोन आं नोंखौ उप्स रागा जोंबाबोथ' नों आंखौ जोबाबो जेबो नङा हाय दिल खुश हो गया दिनै नोंखौ नुनानै बेबी दिनैथ' बारग'नायनि मोनसेबो चान्स गैखाला नोंना बेनिफ्रायथ' डाइरेक्ट जेलाव नोंखौ अराय जिउनि थाखाय जोबना दोनसिगोन आङो मिथिबायना एकदम नोंनि केसखौ ओरैबायदि स्ट्रं खालामगोन आं बा रागाबाबो जि समायखायोलै नोंखौ लां दे लां नों आंखौ जोबबालाय आं जेबो मोनाना ओमफ्रायथ' आइ लाभ इउ लै साला नों आंखौ आइ लाभ इउसो होनबावदों दिनै खेबसेखौ नोंजों हमजाबाबो जेबो नङा आंलाय ओंखारफिनखागोन आंनि मानसियानो आंखौ बहनफिनखागोन जेरैखि जायाबाबो नङाबा आंनो फुर डाइरेक्ट बिरखागोन ना सानसेबाबो ओइ नोंनि बेफोरबायदि डायलगा दोन गोख्रैथ' नङाबा जेसेबां गुलि दं नोंनाव गावजोबगोन आङो गावाबोसो आंखौ नायनो लुगैबाय थाखायो जेबो नङा नों लांबाथ' आं नोंखौ नुबायसो थागोन नोंबो आंखौ लोगो हमहैबाय थागोन जास्ट शाट आप बांद्राय खोथा बुंबावदोंसो नों आंजोंनो थुनजुलिजों ओइ रथ' बेबी आइ लाभ इउ खेबसे नोंबो आंखौ आइ लाभ इउ टु होनदे आरो जुदि आं नोंखौ आइ लाभ इउ टु होनबा मा खालामगोन नोंलाय हो आंथ' खुसियानो लाथ्र' हायि जागोन दे नाय खुसिजोंनो थैनोसो गोसो जालायगोन आङो ओरैबायदि फाग्ला मानसि आरोना होमबा नोङो दे होमबा थांदो खुसिजों थैहैला बायदो नोङो नोङो खुसिजोंनो थै फाग्ला मानसि बोरनाय गोनां नों बासिबावगोन सानदों दिनैथ' नोंखौ बुद्रु लांगोन आङो हामालै सना नों मानो इसे रागा आंखौनो आंथ' नोंखौ मोजांसो मोनो मोजां मोननाया माबा गोरोन्थि जाबाय सना आयौ नोंनि साननायाबो खेबसे फुरा जाथोंसैना नों आंखौ हमना लांबाबो जेबो नङा आरे बे आंखौ मानो खुरखुरखे नायबाय थाखोलै जानाय नङा बेखौ दिनै हेगारथार आं जेरैखि जायाबाबो नोंनि दाया बुंफबजोब्बायलै बेखायनो दिनै नों लास्ट आरो बेनो नोंनि आजादिया बिनिफ्रायथ' नों जेलावसो थानांसिगोन गरमाव सास्तिमोन नों दाना आंथ' नोंनि अननायाव बारबाद होनाबो चाटावलै जाम्बिलाय बे सानखौ गारदो आंजों फैदो बे नोंखौ खुसियाव दोननो हाखाया मालाबाबो बेबी ओमफ्रायथ' एसे एनै साजाथ' मोनखागोन नालाय आं नोंजों खुसि जेलावबो थांनो राजि आं बिदि मानिनाय नङाना हा एसे दामजाबावबासो मोनथिसिगोन आइदै बारा ओइ खोथा बुंबावदों नोङो आयु मासे गोसा बुखोब्रा आइदै नों नोंखौथ' फाग्लि जिन्दासो एथ' गोसा हमनांगौ बुयो नामा रा नङाबाथ' मा लांखियावनो नोंखौ ओइ अरे दिनैथ' नोंखौ आं हेगारथाराथ' जेरैखि जायाबाबो अरे थुनजुलि हामालै दिनैथ' आं नोंनि बे बुहुतफोरखौ ना आंनि फाग्ला जानायखौ बेखौबो हेंगारजोबगोन आङो मासे अख्रालै फैदो आयौलै नोङो दिनै थुनजुलि आं फाग्लि मा हेगारखाया खालामनाय जाखो बुंखाबायना बेलाय दिनैथ' नोंनि मोखां गन्थं जेबो नाय आं लांगोन माने लांगोन नोंखौ जेलाव थैगोनलै सयथिबो नोंखौ लांनानैसो गारखागोन आं एबारथ' आंनि सारमोनाबो हेपि जासिगोन नों बायदि मानसिखौ दुथां सुबुंखौ दिनै आं हमनो हाबाय ओइ थुनजुलि दुथां नङालै आं दुथां नङाब्रा ओमफ्रायथ' आंनि मानसिफ्राबो नोंखौ बेंखनजोबखाबाय आं लिंहरखाबायना आरे आसियाथ' नों दिनै बासि मारा आयौलै मासे गरम जाथारखोलै आयौ एकदम सानानो आंनि खाथियाव थानानै आं माने ना गोरान बायदि राननाय बायदि मोनजोब्बायलै गरम जाबा मालायखि बेबायदि जायोना थोस ओमफ्रायथ' गस्लाफोरखौनो गाननो बालायलांबायलां बेफोरबायदि एथ' गरम बोथोर दैयावनो थाबाय थानोसो गोसो जालायलांबायलां गोसोफ्रानो बहाबा बेरायनोसो थांनांसिगोन लोगोफोरजों र' थान्दा लोंहैग्रोनोसै आङो न'आवबो थांथ'वालै एथ' गरमावलाय मा मोनसै दसे अखाफोरनोसो फन हरनोसै आं मा खालामदोंथाय औ हेलौ मा खालामदोंरा दिनै दसेनो फन हमबाय जे खामानिसो मावदोंमोन आं फन गाबबाय हमबाय ओरैनोसो हरदोंमोनलै आंबो दे जेबो नङा ओमफ्राय आंबो दासो आदा बाजैमोननिफ्राय फैदों नालाय दसे खामानि मावबाय दा आरो गरमाबो जेरावबो थानो सुखुथारालै बिफां सायाव थाबाय थाइजौ खाजि दसे जाबाय
ओमफ्राय नोंलाय माथो खालामदों दालाय? दङ मा खालामनो एकदम बाहेरायावसो ओंखारबोदों आंबा न'आव गैया थांथ'वालै दानो नोंसिनाबो मालाय बेरायबाय थानो मोजां ना? सेंग्रा मानसि जेरावनो गोसो बेयावनो थांनो हायो। जोंफोरा आरो थांबाबो बहा थांनोल' होननानै सोंजाखायो। इस बेरायनांगौब्रा नोंसोरबो है रोङालै गावहा बा बेरायनो मोननो जिबायदि रागा खरा आइया अबेबा थांबाथाय रायखायोसो फाल्थु खालामनो थांदों नामा मादों नामासो जायो। ओमफ्राय आंहाबो मोनसे जायगायाव थांनांगौमोन आरो दायो मा जायो नायनोसै। जाम्बिलाय सिख्ला समावनो बेरायखानांगौना देनांबाथाय मोननाय नङासै नों टाइमखौनो बेफोरखौ बादोलै बिमानि रायनायालाय आंबा रायजाबाय थायो जोंनियाबो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट एपिसडजों थाबैनो लोगो मोनफिनगोन सनामोन दिनैनि भिडिअखौ दोनथ'बाय दे बयनिसिमबो लाभ इउ मेहेरनिफ्राय जाबाबो जायाबाबो दसे बानायबाय दे होमबा ना जायफोर नायनानै मोजां मोनबाय लोगोफोर नोंथांमोना खिन्थाहरबानो जाबाय फोरमायहरबानो जाबाय बिदिबा दिनै थांथ'नोसै जायफोर मोनायाव नायबाय गुड नाइट आरो जायफोर फुङाव नायगोन गुड मर्निं सनामोन